आंनो 10,000सो फैसा नांगौमोन। 10,000 फैसा? नोंनोलाय मानो फैसा नांबाय थागौ? मा बुंनाय जाखो बे नोंनि? मा बुंनाय जाखो? नोंनो मानो फैसा नांबाय थागौ? हाबाब, आंलाय नोंनिफ्रायलाय मालाथो सानफ्रोमबो फैसा लाबाय थानायखायनो नोंनि आंखौ बेबायदि खोथा बुंबाय? आं नोंनियाव माला फैसा बिदों? बेसे गोबाव जाखो नोंनियाव थाइसेबो फैसा बियैया? आरो नों दिनै आंखौ बेबायदि खोथा बुंदों? आं नोंनियाव 10,000ल'सो दिनैसो फैसा बिदों बेसेबांबा बोसोरनि उनाव। नों आरो आंखौ बे 10,000 फैसा बिनाय आन्थाखौनो नोंनो मानो एथ' फैसा नांगौ? नों आंनो मालाबा नाइटि गांसे, मालाबा लिपस्टिक, मालाबा खांख्राइ खिलिब मोनसे बेफोर होफैनायखौनो आंखौ बिराद नोंनिफ्राय जासोनाय बायदि मोनदों आरोना नोङो? नों आंखौ बेबायदि बुंदों? हा फुसिनो हायाब्लालाय मानोथो हिनजाव लायो? खोथाया बेबायदि नङा जोमै, नांलायनायनि सुथुर दालां। आं नोंजों नांलायनो नागिराखै। माने आं बुंदों नोंनो मानो फैसा नांबाय थागौ? माने आंनि बुंनाया मा? जानाय लोंनाय गाननाय जोमनाय नोंनो मा नांगौ आंनो होफैबाय थाखायो। आरो नोंनो एक्सट्रा मानि फैसा नांगौ बेखौसो बुंदों आङो। बिना बेखाराव थाखा फैसा गारोब्ला थाइसे थाइनै जमायनायाबो माथो गैया जादों बेखौसो बुंदों आं। नोंनो मानो नांगौ? जाहोनखौ खोन्था, मानि जाहोनाव आं होगोन ना? बिना जाहोनाव नोंनो डाइरेक्ट फैसा नांगौ होनबानोखि आं नोंनो फैसा होगोन बेथ' नङाना? खोथाखौ एसे बुजिनो नाजा जोमै। एसे खोथायावनो बे खाथेरा बुंनानै नांलायनो दाहम। न'खरखौ मोजां खालामनाय, गाज्रि खालामनाय, न'खरखौ फोसौनाय आरो न'खरखौ फाहायनाय गासैबो हिनजाव माहारिनि सायाव। हौवाया माबा मोनसे साननानै बा माबा मोनसे बुजिनानै बा माबा मोनसे इयुनाव नुहरनानै माबा मोनसे खोथा बुंबाय, बेखौ नोङो एथ' हरखाब बेबायदि रागा जोंनो नाङा। हिनजाव मानसिया जेब्लायबो गुरै गोसोनि आरो जेब्लायबो नर्मेल गोसोनि बेबायदि थाबाय थानो नांगौ। आं फंसे खोथा बुंनायावनो नों एथ' बेफोरबायदि खोथा बुंबा नांलायनाय जाया। न'खरखौ हिनजावफोरासो दैदेनो। न'खरखौ नायनाय, जोथोन लानाय, न'खर फोजौनाय गासैबो हिनजावफोरनि सायाव। बेनिखायनो फंसे खोथायावनो एथ' बेबायदि रागा दाजों। दे आं होगोन, नाथाय मानो नांगौ नोंनो एथ' बुरजा फैसा? नांला दे नांला। बेसेबांखिनि फैसा बिनायखौनो एथ' बेबायदि खोथा बुंदों? नांला दे, थाइसेबो नांला। एथ' गोबावजों बेसेबांखिनि फैसा बिनायखौनो आंखौ बेबायदि बुंदों? मालायफोरबायदि हिनजावफोरबा मासावनो गाननाय जोमनाय, मेकआप खालामनाय, खानाय बोनाय बायदि बायदि बिसोरनियाथ' बेसेबां थाङो? मासावनो 20,000सो थाङो। अब्ला बिसोरो मालाय एसे आराम जिउ खुंगासिनो। आंनिया 1000 बोसोरजों मोनसे खामानिनि थाखाय 10,000 बिनायखौनो एथ' बेबायदि खोथा बुंजाबाय। गावनि न'खरखौ माब्लाबाबो मालायजों दारुजु मोनथिबायना जोमै? मालाय हिनजावा गाननाय जोमनायाव, देलायनायाव, पार्लाराव थांनायाव, जानायाव लोंनायाव 20,000 गारदोंब्ला मा नोंबो गारगोन नामा? मालायनि संसारखौ लानानै दा रुजु गावनि संसारखौ माब्लाबाबो। जानो हागौ बिसोरो मालाय बिसोरनि हौवाफ्रा मासावनो लाख गाहाम खामायो, बिसोरो मालाय गारनो हायो। जोंहालाय मा दं? फिसा फिला मोनसे साख्रि दं, जेनथेन 30,000 मालाबा 35,000 मोनो। बिसांखिनिजोंनो जों मास मोनसे संसार जानो गोनां जायो। आरो बिनि गेजेरावनो बेमार आजार दंबावसो। मालायफोरा लाख थाखा मोनदों, हिनजावफोरा मालाय मासाव गारदों। जोंनाथ' बेबायदि नङाना? मालायफोरनि संसारखौ लानानै दा रुजु। सोरबा बायदिया हौवाफोरा बेदेसाव खामानि मावहैदों, बिसोरनि हिनजावफ्रा हाजार गारदों। हौवाया सैमा बायदि मालायनि बेदेसाव थाहैदों, हिनजावफ्रा बिथिं गानदों जोमदों देलायदों। न'खराव मा उन्नति जादों? देलायनोसो गारजोबदों ना मोसौ मासे हौवा खामायना हरनाय फैसाजों आरजिना लानो रोंदों? ना मोसौ मासे लानो रोंदों? न' बां खालामना लानो रोंदों? मालायफोरनि संसारजों गावनि संसारखौ मालाबाबो दा रुजु। मोनथिगौ, आंबो मोनथिगौ। मालायफोरनिजों आं रुजुआखै आंनि न'खरखौ। नाथाय आं मानो बिदोंमोन? आंनि आइया गोमानानै दङ। आइया बबेयाव दंखयो? थैदोंना थांदों? आइखौसो गोसोखांनानै आइखौसो नागिरनो थाखाय नोंनियाव फैसा बिदोंमोन आङो। हा माथो जालायबाय थादों नोंसोरलाय दावरावनो? मा जादों जोमै, मा जादों? एसे एनै खोथाफोरावनो मानो गाब्रु थुब्रु जालायबाय थायो नोंसोरलाय? नोंसोर गोदान संसार जानाय नङा? नोंसोर दा गावजों गाव गासै खोथायावनो बुजिलायनो आरो धैर्य गोनां जादों। नोंसोरो दाबो गावसोरनि संसारखौनो कन्ट्रल खालामनो हायाबा फिसा फिसौनि न'खरखौलाय नोंसोरलाय माबायदिथो मोजां खालामलांगोन? आब', आइखौ नागिरनो होननानैसो आङो अलंबारनाव फैसा बिदोंमोन 10,000। नाथाय अलंबारा जाबायदि महर दिन्थिबाय। आइया बबेयाव दङ? आलायाथानि दङ खोमा। गोसोआ आंनि आइखौ गोसोखांनानै जोबोर सादों। आइखौ नागिरनो फैसा बिदोंमोन। हनै नायना बियो माबायदि खोथा बुङो, होनोनो नागिरा। दे जाबाय जोमै, आइखौ नागिरनोलाय आं मानो फैसा होआलासिनो थानो नोंनो? मा 10,000खौनो होगोन आं। आइखौ नागिरनानै लानानै फै। आंबो मानसिफोरजों गोबां बुंजायो। बिखुनजो सासेया आलायाथानि मा जानानै दङ, नोंलाय मानोथो एसेबो खबर खालामा होननानै आंबो गोबां बुंजायो। दे जोमै, आइखौ नागिरना फैसा होगोन, जाबाय दे। हनै हरोनो माथो। दे जाबाय जोमै। खोनासंलाय जोमै, न'आव थादे नोंसोरो मोजाङैनो। आं इसाखौ नायनानै फैनो। इसाया लोमजादों होननानै बुंहरदों। लोमजानाया जुदि बाराब्ला आं हरसे हरनै थानानै फैगोन दे। नोंसोर मोजाङैनो थाबानो जाबाय न'आव। जागोन दे। दैजि, आंजों मानो मोजां रायलायाखै नोङो? आरो फारसे मोखां जानानै उन्दुबाय थादों? आंखौलाय मानो रागा जोंबाय थाखो नोंलाय? ना आं नोंनो माइरंखौनो होफैयाखै संनानै जानो?
ना आं नोंखौ बुदों नोंदि आंखौ बेबायदि बोराबनानै दङ ना मैया आं दै गुदुं बिनायाव होयिनि बेखौनो बोराबनानै दङ नामा आरो नोंथ' मोनथिनो नांगौ ना आं कम्पानियाव सानसे थानानै मेङो आरो न'आव फैनानै आङो बहा रेस्ट मोनो न'आवबोथ' आङो रेस्टखौनो मोनखाया माथो सानसे कम्पानियाव बिथिं नायनानै बिथिं माथा मारिनानै माखासे हिसाब खिथाबखौ आङो लिरनो बानानै लिरा मालाबा बावगारो स' आं बेफोरखौ न'आव फैनानै कम्पिउटाराव आङो सेभ खालामनानै दोनो माखासे कम्पिउटाराव मावनो गोनां खामानिफोरखौ मावो जेब्ला आं कम्पिउटाराव जिरायो आंनि माइन्डआ गोबां माने बिथिं माथा मारिनो गोनां जायो बे समाव नों आंखौ दै गुदुं फुदुंनो होदों बिथिं आं बेसां माथा मारिनानै दं कम्पिउटाराव आरो नों बेयाव दै गुदुं फुदुंनो होबाय आं बानानै आं एसे माने रागा जोंफ्लांबाय स' आं नोंखौ मालाबा माबा मोनसे खोथायाव रायफ्लांनोबो हागौ बेखौनो नों एथ' बिदि गाज्रि मोननांगौ आरो दे जाबाय दे आं आरो नोंखौ माब्लाबाबो बेबायदि रायला माबा मोनसेथ' बुंदो नोङो माबा मोनसेथ' बुंनानै आंजों रायलायदो ना मानो बेबायदि थाबाय थाखो नोंलाय एथ' गाज्रि मोनहाबबाय आरो नों आंखौ आरो बेथ' गोदान खोथा नङा जे आं जेब्ला कम्पिउटाराव जिरायो आंखौ डिस्टार्ब दा खालाम होननानैथ' आं नोंखौ गोदोनिफ्रायनो बुंगासिनो आरो नों मिथिनानैबो मिथियै बायदि आंनि माखासे केरेक्टारफोरखौ नों बुजिनानैबो बुजियै बायदि हा फिसाजोआ ओरैनोसो दङ दै गुदुं आन्थाखौलाय फिसाजोखौबोथ' थोननो हायोमोन ना नोङो बे समाव दे जाबाय दे आं आरो नोंखौ माब्लाबाबो दिनैनिफ्राय बेबायदि खोथा बुंला आरो नों थोनब्लाबो आं मानिसिगोन दे जाबाय दे जि बोराबनो नांला नों आंनो दै गुदुं फुदुंनानै होफैयाखैब्लाबो आं जेबो सानामोन नोंखौ आरो नोंहा आंनि सायाव रागा जोंदों नोंहा आंखौ रायनो बुनो एखतियार दङ आं नोंनि हिन्जाव जेब्ला नोंनि रागाखौ आंनि सायावनो नों फोजोबनांगौमोन ना आंनि दै गुदुं आन्था बिनायखौनो नों आंखौ एथ' रागा जोंबाय आरो नों आंखौ रागा जोंनानै आंनियावल' फोजोबाखै नों आंनि फिसाजोआलाय नोंनि मा दाय मावदोंमोन जे आंनि फिसाजोखौ नोङो एथ' रायदों आंनि फिसाजोखौ नोङो एथ' बायदि खोथा बुंदों आं बेयावसो बारा दुखु मोनदों ना नों आंनि फिसाजोखौ खुगायावल' गावनि फिसा होननानै बजबना लादों गोरबोआव नों आंनि फिसाजोखौ फिसा महरै नों बजबना लायाखै खोमा आं बेखौसो नुबाय नों आंनि फिसाजोफोरखौ जाबायदि खोथा बुंदों आंनि फिसाजोखौ नोङो जिबायदि बेबहार खालामदों आं नुजोब्बाय आं खोनाजोब्बाय आं बेखौसो बारा दुखु मोनदों आंनि फिसाजोआलाय नोंनि मा दाय मावदोंमोन जे नों आंनि दायखौ फिसाजोनियावसो हगारहैदों आंनि फिसाजोआदि बेसेबां दुखु मोनदों बेखौथ' नों नुवाखै आंसो नुदों आं बिनिखायनो नोंजों रायलायनोबो गोसो जायाखै अह नों मा खोथा बुंनो होननानै बुंदों दैजि आं गावनि असे फिसा बायदि सानाखैब्लालाय आंजों लोगोसे आं मानो आंनि खामायनायखौ आंजों लोगोसे लाखिनानै बेखौ जाहोबाय थागौमोन नों मा खोथा बुंनो होननानै बुंदों बेबायदि दाबुं दैजि आं गावनि फिसा साननानैनोथ' रायदों हा माने आं रायनो मोना आरोना जेबो आं बुंनो मोना आरोना जेबो जेनेबा माने आं जेबोखौनो बुंनो मोना आरोना माने बिफाया फिसाजोखौ राया आरोना बेबायदिसो जाबाय माथो खोथाया अब्लाबो बाम्बुला रानिया नोंनि थैनि फिसा नङा बियो खांजानायसो नोंजों लामा ससेयाव नोंखौ मोननाय बेखौ बियो मिथिगौ आरो मोनसे खोथाखौ नों सान गावनि थैनि बिफा आरो गावनि थैनि फिसाखौ बिफाया रायोब्लाबो बिसाया जेबो साना आरो गावनि बिफाखौ फिसालाफोरा जेसेबां रायजाब्लाबो बुंजाब्लाबो बियो गोरोबनानै थायो नाथाय रानियाथ' नोंखौ लामा ससेयावसो लोगो मोननाय दा बियो नोंनि एसे गोरा बुंनायावनो बियो दुखु मोननो हागौ आरो बियो दुखु मोनोब्ला बियो माब्लाबाबो नोंजों सेराव साथिनाय नङा नोंनि सेराव बियो माब्लाबाबो नोंजों गुलि जानाय नङा आरो आंनि फिसाया नोंनिफ्राय एरखेयोब्ला आरो जोंनि सोमोन्दोआ बेसेबां गोब्राब जालांगोन बेनिखायनो आं सानो जोंनि गोरोबनाय सोमोन्दोखौ जोङो गोजान खालामफिनना होननानै जेसे हायो लोगोसे खौसेथि खालामनो होननानै आं सानगासिनो नों जि खनसे खालामबाय बुंबाय आंनि फिसाखौ नों गोबां खोथा आरो नों माब्लाबाबो दा बुंसै आंनि फिसाजोखौ आं माब्लाबाबो सोगाबनो गोसो गैया जायो दे एथ' दुखु मोनदोंब्लालाय नोंसोरनि जिबायदि साननाय आं रानिखौ गावनि असे फिसा साननानैथ' बेखौ मोजां खालामनो थाखाय मालाबा रायगोनबो बुंगोनबो बुगोनबो बेखौनो आरो बाजायोब्लाथ' आंथ' आरो मा बुंनो दे नोंनो हगारजोब्बाय आं जेबो बुंला दिनैनिफ्राय आं जेबो बुंला आं अननानै गावनि फिसा बायदि साननानै आं फंसे बुंनायाबो जुदि एथ' बिस जादोंबा नोंनि थाखाय दे आं ना दिनैनिफ्राय
रायगोन ना माबा मोनसे थिनगोन आं जेबो मिथिला आं जेबो रायलाबो बुंलाबो आंखि आं रायलायनोबो हानायसो नंला खोमा रायलायनायावनो मालाबा मा बुंफ्लांगोन मा रायलायफ्लांगोन बेबो दायसो जासिगोन खोमा बाबुला नों थादो बेयावनो आं रानिखौ लानानै आइनि न'आवनो थाहैनोसै आइनि न'आवनो जों बिमा फिसा थाहैनोसै नोंनि आइनि न'आवलाय मानो थाहैनो नोंनि न'आ दा बबेयाव नोंनि न'आ दा नोंनि आइनियाव ना आंनि न'आव नों थाङोब्लाबो आंनि न'आवसो नों थांनांगोन नोंनि आइनि न'आव थांनो मोना नोङो बाबुला आं थांगोनब्लाबो आंनि न'आवसो थांगोन नोंनि न'आव थाङा आङो नोंनि न'आवबो असान्थिसो जाहैगोन न'आव असान्थिखायनो थानो हायैनिनो आंखौ बेयाव लाबोबाय बेयावबो सानफा एफा माला मा दावराव जालांबाय थागोन नांलाय खमलाय जालांबाय थागोन बेनिखायनो आङो नोंनि न'आवबो थाहैया आं नोंजोंबो थाला आं न'आवनो थाहैनोसै नोंनि न'आव थाहैगोन नोंनि आइयाबोथ' आंखौ माबायदि बेबहार खालामो नोंथ' नुखाबाय दा नोंथ' मिथिखाबाय दा नों मिथिखानानैथ' आंखौ नों बेयाव लानानै फैदों आरो बेयावनो नों आंखौ थिनहरफिनगोन नांलाय खमलायसो जाबाय थागोन थांनो गोसोब्ला आंनि न'आवनो थां आरो थांनो गोसो गैयाब्ला बेयावनो था आं बेसांखिनिखौल' मिथियो दे उन्दुदो खोनादों ओइ इसा बाबा जाफुङा आंनिफ्राय फैसा लानानै बरफ जाहैनो होननायानो माथो दाबोसिम न'आव फैयाखै बेलाय बहा थांखो आं नागिरलांनि नामा थाङाबाबो जागोनदां लोगोफोरजों बबेयावबा सोरनावबा गैया बे दा फैगोन बे मालाय बेसे सम जाखो बेबायदि एथ' गोबाव बाहेरायाव थाया नङा फरायनाय गथ'आ जेसेबांनो बेरायगोन एसेबांनो फरायनायाव ध्यान गैयै जालांगोन स्कुल गैया होननानै सम मोन्दों होननानै बेबायदि बेरायनो दोनथाबबाय थानाया मोजां नङा फिसाफोरनि थाखाय मिथिबायना इसा आं फिसाखौ बबेयाव दङ नागिरनानै लाना फैथारनो आरो नोंनि भिटामिनाबोथ' गैलाना नोंनि भिटामिनखौबो आङो लानानै फैनो नों थाथ'दै दे जागोन दे नों थाथ' नोंनो जानो थाखाय माबाफोर जानो लुबैदों नोङो जेबो नाङा दे भिटामिन मुलिखौल' लानानै फैबानो जाबाय थाब फै मैगं थाइगङाथ' दंखायोआनोसै ना नोंसो माबाफोर ना बेदर जानो नोंनि गोसो बायदि नों लाना फैबानो जाबाय नै माथो आइ फैदों औ इसाखौनो लोमजादों होननानै खोनानायखायनो खबर लानो फैदों आं नोंगौ नायै इसाया न' सिङावनो दं थां इसाया एसे मोजां जाबाय नाथाय एसे दुरबलनो इसानो भिटामिन लानानै फैनो नंगौ नामा दे जागोन दे ओमफ्राय नै माइब्रा माइरं एसे लानानै फैदों आङो नंगौ ना दे आयै बिदिब्ला थां सिङाव इसाया दङ आं बाबा जाफुंखौबो नागिरहैनो बहा थांदोंथाय मानसियानो दाबो फैयाखै ओमफ्राय इसानो एसे भिटामिन मुलि लानानै फैनि दे आयै सिङाव थाथ' दा लोगो मोनफैगोन दे बा आंनि आबु जाफुंखौ बाबा जाफुं होलायनानै माथो बुंलायथारदों अनमारोना बे गावनि फिसा बायदि बजबना लानो हामादोंना बे आरो इसानि थाखाय भिटामिन मुलि लायदों माबायदिबा सोलिनानै दङ इसानाव सोंब्लासो मिथिसिगोन आयै नों नै बेयाव माइब्रा माइरं लाबोनानै होफैदों आं जिराय आयै बिसिनायावनो नों दे माइब्रा माइरं लाबोदों जोबोर मोजां जादों सासेया माइब्रा ओंखाम जानो होननानै बुंबायसो थाखादोंमोन ओमफ्राय इसा जावैसोखौ लोगो मोनदोंमोन आं जावैसोआ जाफुंखौ मा बाबा जाफुं होननानै बुङो आयै उनावसो मादि जागोन आं बेखौ बुंनो हाला नाथाय दाबा हले गावनि थैनि असे फिसा बायदि बियो जाफुंखौ अनो जोथोन लायो आयै रोनासो जाफुंखौ बेबायदि अनबावासै खोमा नाथाय बे रियाना जाफुंखौ गावनि असे फिसा बायदि अनो आयै जाफुङा न'आव फैयाखै बहा दंहैयो जाफुंखौ नागिरनो थांदों बियो आरो आंखौबो आयै ओरैबायदि मा होनगोन बाख्नायनानैसो लागोन ना दुगिसो दिन्थिगोन आयै थारैनो रियाना आंखौ जोबोर अनो आयै आंनि बेमार जानायाव रियाना आंखौ दोंसेबो खामानि मावनो होआखै आंखौ ओरैबायदि आलो गोजोनै लाखिदों आंखौ बिराद जोथोन लादों आरो आंनो सम बायदि बियो मुलि होदों दा भिटामिन मुलिया जोब्बाय नालाय भिटामिन मुलि लायनो थांदों आयै दाथ' गोदानखायनोसो ना बिदि सोलिदों ना थारैनो सैथो जागोन आं बेखौबा बुंनो हाला नाथाय दा सानैसोथ' बियो आंनि नुनायाव जोबोर मोजां रियानासो आंखौ सम सम नासयगारदोंमोन नाथाय बे उनाव मादि जागोनथाय आयै
मिथिगोन नों सानैसो जोंहानि न'आव थालांलाय अब्ला बियो दिन्थिफादों ना रियेल मात हमनो हागोन बेखौनोथ'हाय आंबो बुजिनानै मोनाखै आंबो बेफोरखौ एसे साननानैनो फैदों सानैसो थानो होननानै फैखादों आङो ना नोंजों गोरोबफ्लानाया दैजिखौ आरो गावनि असे फिसाजोखौ मोनफिननायनिसो नोंजों मिलायफादों खोमा